Jotono Punkaham te Kaksang Yafaro Takuk te Bukusong जों जत साइमानो जोंनि तिप्रासा वान सकमानि जोंनि तिप्रासाराव खाकामानि तिप्रा हास्टआव जों गताल हास्टे खाइमे हांखाय सेप्रे स्टेट खाइमे हांखाय जों बुदिस्लाइक प्लाइक माया सोंबोबाय थोंजागनाय सोंबोबाय सातक जागनाय अब जों साइमानखा आबन बागै जों जतन वान सकगु तिप्रा हास्टआव जों गताल हास्टे माख्लायनाय सेप्रे स्टेट माख्लायनाय जोंनि गंथाय बारायनाय बागै आबन चिना हरमों जों वान सकमों कचारो डेमोक्रेटिक कान्ट्री जों गणतंत्र देश तंगुई जों एमएलए बाबा जानाय एमडीसी माबा जानाय मिनिस्टार एमएलए एमडीसी चेयरमैन जों मावनाय फियाबा अबचिनि पाइथाक गया चिनि पाइथाक नहर मंखाय जों कताल हास्टे माख्लायनाय आबन बागै ताखु बखरक चिनि आसल वान सकमानि चिनि इमां नजों मोगथां खायनो हांखाय जों थानसा मांनाय जों मा हामजालायनाय जों कायसरमा कायसा जों बरम मारलायनाय जोंनि बिसिङाव कअपारेशन हामजाग माने मालाय माने कक सालाय माने जों तंना नांनाय ओंख्लाय चिन दफा मोथां जागनाय जों साइमानो गुबुन हास्टे बरक रक रमदि मिजु नागा खासि मणिपुरी बरक बुसुके हामजागलाय बुसुके थालाय बुसुख्लाय निजिन दफानो बरक हामजागलाय फियाबा चिन दफा जों लुखा चिकनसा मानैनो तैनो चिकनसा बेपार न तैनो जों कक बांलायो कक एख्रायलायो अबाय जों लो ताखौ बखरक आमन बागै जों खा कलक मांनाय जों खा कवार मांनाय चिनि दफा मोथांजागना हांखाय चिन दफा मुक्तिमान हांखाय जों अबाय एरें एरें बाय जों मानिया जों गुबै मा तंनाय जों गोथार मा तंनाय तैजों कायसनो कायसा जों मा हामजागलायनाय कायसनो कायसा जों रेसपेक्ट मारालायनाय तैचिनि बिसिङाव जों सब समायनो जों जुवाजों मा तंनाय मा मालायलायनाय कक मा सालायनाय नेता बाय नेता जों सब समायनो जों मालायलाय दं हांख्लाय कथालाय दं हांख्लाय जों मुक्ति माननाय आबन ताखु बखरक अबन वान सगो जों चिकनसा जिनिस न तैयै चिकनसा मेटार न तैयै जों आसे ककता बांलायदि जों बाहा कलक मांनाय जों ताबो चिनि बुबाग्रा खुद चिनि बुबाग्रा माय गोनां बदरगि सुदेब बर्माम बखुद साया नंया ख्लायबो चिनि बागै सामं ताङै दं जों बनो मा आसानाय जों बनो जरा मारिनाय बचिनि बां सामंख्लाय दंगो चिनि बा वान सय दंगो आबनबो आं अबन कक सानाय जों जत्तनो अखरा चराय सिख्ला बोरै स्टुडेन्ट जत्तनो जों थानसा ख्लाय जों कक बाक्सा याप्रि बाक्सा ख्लाय जों मातावनाय हामबाय खुलुमबाय